हेल' गाइस, आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। दिनै जोंहा बावखुंग्रि हाजो गाखोहैनो नागिरदों। लेट जाबाय एसे, गाखोहैनो हागोन ना हाया, थेवबाबो थांसिगोन आरो जों। गाखोनो हायाबाबो ससे गाखोनानै फैसै। दा बिदिबा नायलांबाय थादो, जों गाखोनायखौ एसे एसे देखायबाय थानोसै माबायदि गाखोयो। दे लोगोफोर, बिदिबा चल' बावखुंग्रि। नैबे सिस्टाराहाय जोंखौ लामा ससेयाव नेगासिनो दंमोन आरोना। ओमफ्राय दा जों लोगो मोनहैबाय, ओमफ्राय जोङो ज' थांनोसै आरोना। आरो फंबाया सफैयाखै दाबो, बेखौनो नेगासिनो दङ जोङो। दा बहाय थाबथाबोआथाय, फैनायावथ' ज' फैदोंमोन आरोना। ओमफ्राय दा जोङो दसे नेनानै थांसिगोन आरोना। बिदिब्ला थांनायखौ नायबाय थादो नोंथांमोनहा। But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me? Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. With you, I don't ever feel calm. I can feel the sweat inside my palms. Play with me like cats and a string. You don't understand the pain it brings. You don't ever wanna give me wings. You don't ever wanna set me free. You know I'm addicted to you, and it's twisted, you've been gifted with the evil voodoo. Got me coming back for more, even when I've been screwed. Dolls full of pins, pierce my heart straight through. I got issues in my head, I like you in my bed, but you keep me on red. Oh, everything is like a test, I better not text or I'll come off desperate. But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me? So if I play dead, will you regret everything that you did, that you said? I don't think you understand what you're doing, and my heart's black and blue from the bruising. I feel like when I'm with you I'm losing. I feel like you think that this amusing, sitting there gaslighting and confusing. Was it me, is it me, am I deluded? I'm the one who's always sorry, the conclusion. Even though I offer all of the solutions, I wish you loved me like I love you, it's stupid. When I'm alone with you I never feel lucid. I wish I wasn't struck by Cupid. I wish when I first saw you I knew this. When I'm with you I feel so useless, I feel diluted, my heart's been wounded. Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. With you I don't ever feel calm. I can feel the sweat inside my palm. Play with me like cats and a string. You don't understand the pain it brings. You don't ever wanna give me wings. You don't ever wanna set me free. But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster. Out of my head, under my bed, think you're something out of my nightmares. See me right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me? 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 आसा खालामखाबायसो माने आं गाखोहैनो हाखाया माने ओइ थेवबाबो जेसे हायो एसे गाखोनोसै बेबायदि सानदोंमोन आरोना। आरो बिनिफ्राय आङो नायथ'बावबाय मानसिफोरनि गाखोनायखौहाय, बोरै एफा थाब थाब गाखोनो हायो मानसिफ्रा बिदि सानबावबाय आरो आंना। आङो बेबायदिनो केमेराखौ हमै हमै लासै लासै गाखोदोंमोन आरो बिनि उनावहाय आङो आथिंखौ माने रुबायनायबो मोनो, बांद्राय कन्टिनिउ गाखोबाय थाबा एसे रुबायनाय मोनोना, थाथ'नो नागिरबाथाय थौद' थौद'ल' होनखायो आरो बेथ' उनाव थानानै आंखौ मिनिबाय थाखायो, हाया हाया थौ आरो थौ दसे थाथ'बानो बिदि होनबाय थायो आरो। ओमफ्राय उनाव बिनानावा आंखौ आखाइयाव हमनानै बोखोबाय आरोना, हाया हायाबाबो गाखोखाबाय आरो आङो। बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव, बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव, गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव दाबो रिंखाङो। रिन्दाव रिन्दाव। आरोना आथिंखौबो माने नायै नायैसो गानांगौ नालाय, ओमफ्राय बोरैबा गाबा माने बहाबा गाबाथाय गालुनो नागिरखायो आरोना, नायै नायै गायाबानो जाखाया आरो आंनाहाय। दा मानसिफोरखौ माने गाखोनाय नुहुरदों, मोसा मोसा गाखोनाय, दल दामै दामै माने गान दामै दामैसो गाखोखाबावो मिनिथाव दाव। आंथ' आयौ बिसोरखौ नुनानैहाय माने आंहा एसे बोलो बारायदोंमोन आरोना, गाखोनो हागोन खोमा साननानै आरोखि। आं बिराद मोजां मोनदों आरोना नायनानैहाय, माने गोजौखौनो बिसोरो माने समान बायदि स्लिम खालामनानैहाय मोसाखायो आरो मोसा मोसा गाखोखायो। रिन्दाव रिन्दाव। बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव। बिनिफ्राय नै जोङो गाखोयै गाखोखांनानै जिरायहैनांबायसो आरोना। ओरैबायदि गिबाय आरो आंना, मेंनायालाय बारा मेङाखैमोन आरो ओमफ्राय गिनाय मोन्दों आङो। बे जों जेराव जिरायहैदोंना बिनिफ्राय एखेबारे गाखोलांबावनांगौ बिराद सिदामोन आरोना। बे सिदाखौ आं बोरै गाखोगोन सिन्था खालामबाय आरो, बबेयाव हमथानानै गाखोगोन, ओमफ्राय खांग्रांफिनबा मा जागोन, माने बेखौ बिराद सिन्था खालामबाय आरो। ओमफ्राय जों बे सिस्टारजों आंजों फैफिननोसो जों रायलायबाय आरोना, गाखोलांला होननानै जोङो सानबाय आरो। बेनिफ्राय गाखोलांला, ओमफ्राय बेबा बेसे सिदा माने बेनिफ्राय गोजौसिम मोनहैनांगौआ, खिन्थु जोङो गेजेर नांनानै बारहैखाबायमोन आरोना, एसे गाखोलांबावबानो मोनसिगौमोन आरो। खिन्थु सानैखौ नुस्लाबाखिसै, बिसोर थांबाय, ओमफ्राय जोङो ओंखारफिननोसैसो आरोना। आरो सिन्था खालामबावबाय माने ओंखारख्लायनांगौआबोथ' खम गोजौआव गाखोहैबाय जोङो, नाहरनानैनो बोरैबा मोनखाबाय आरो आङो, बोरै सिदाखौ बोरै ओंखारख्लायगोन। आरो ना मोनसे खोथा, आंना खानाया माने बैसागु एलबाम बानायदोंमोन ना, बिनि सिगां बासिरि खानायजों समायफ्लेनाय आगै होनलायलायनाया, ओमफ्राय बेहाय माने बे सासे बाबु मेकाप मेनाहाय माने खानायखौहाय एसे हास'नो थिननाया माने एसे हास'ब्रेनानै होदों आरोना। आंथ' बांद्राय गुसुंखौ मोजां मोना। आरो आङो क्लिप थेबलाङाखिसै नालाय खाफालाव सेस गोलोमदैजों सिथाबजोबदों आरोना। दाना आरो मोनसे खोथा, मास्कआ जाहैबाय आंना ओरैबायदि लेथ्रा जाखाबायना, नुहुरदोंना लोगोफोर? माबायदि माने लिपस्टिकजों हाद्रिजों माने नायजाखालामोन आरोना। बेबायदि होननानै मिथिबा आङो 10थासो लांफाखागौमोन आरोना, मास्कखौनो गारलाय हमलाय गारलाय हमलाय हमबाय थागौमोन आरो आंना। ओमफ्राय उफाय गैया, मोनसेल' जाबाय, गारथावा। ओमफ्राय ओरैहाय आंना गन्थंआबोथ' प्रब्लेम, मानो होनबा माने आंनाव हाद्रि हाबबानो एसेयावनो आं गगा मोनो आरोना। आंनाव थाब माने हाद्रि हाबबाथाय बे एलार्जिया जायो आरो आं बेनि थाखायनो मास्क लेथ्राबाबो आं गारनो हायाखै आरोना। दा मानसिफोरनि थांलाय फैलायाव माने हाद्रियाबो गुफुंफैबाय थायो, ओमफ्राय दसे खुयो आङो, ओमफ्राय बोरैबा हम हमबो मोनो नालाय, थेवबाबो आङो बे लेथ्राखौनो हमबाय थानायानोसै आरो। बेनिफ्राय जों गाखोनो हामाराखिसै, बोखोग्रा बयफ्रेन्डफोरबो गैया नालाय। दानिया नै जों जिरायबाय थानायाव बिसोरो जोंखौ लोगो हमफैफिनबाय, ओमफ्राय मालाय थिखिनियाव थांनानै फैबाय। जोंहा जेनबाय लासिं सिंनो, मालाय थिखिनियाव थांनानै देरहाबाय। माथो खालामनो, उफाय गैया। माने फार्स्ट टाइम थांनाय गाखोनायबो नालाय, एसे माने बारा माबा मोना मोना मोनदों आरो आं, साहस मोना मोना, गिनाय फैदों। माने एबार नेक्स्ट इयारावहाय माने गाखोथारगोन आरो आं, गिलाबो मालाबो। आं माखौ गिबावनो? एबार गाखोदावखाबाय नालाय, ससे गाखोलांबानो मोनसिगौमोन आरो, माने एसे आफसुस थादों आरो। माथो खालामनो, है नेक्स्ट इयाराव गाखोनोसै होननानै ओंखारफिननाय जादों आरो आंना। एबार फैगोन बोसोराव गखाला बावखुंग्रि गाखोखागोन आरोखि आंना। आरो जों जाग्रा लांदोंमोन, बेखौ जानानै लोंनानै जोङो ओंखारफिननोसै, सोरां बारां होननानै ओंखारफिननाय जाबाय आरोना। ओमफ्राय जोङो टाटा होबाय आरोना, ओंखारबाय जों।